गुबुन हारिफोरबायदि धोरोमखौ नागिरनो दरखार गैया जोंनि धोरोमा जोंनि सिथ्लायावनो दङ बा सानथौ गोथौ बाथौ सि गोजौ सिजौ बा सानथौ हा दै बार सान अख्रां एबा सोदोबानो सानथौ फिलसफि सि गोजौ सिजौ जोंनि जिउनि प्रतीकआनो जाबाय सिजौ बेखौहाय जेखाने सिखाने गारलाबायलाबोन दैयाव गारलाबोन हाद्रियाव गारलाबोन जेरावखि गारलाबोन थैया अमर बे बोराइ बाथौआ अनादि अनन्त थैनो रोङा सेवनो रोङा गोमानो रोङा जामनो रोङा जों आफा बोराइ बाथौखौ जों नुनो मोना बेखौ जों नुनो मोनो सिजौ महरैहाय बेखायनो आफा बोराइ बाथौआ सोरगोआव थानाय समाव बुंदोंमोननो मोनसिन सिब्राय मोनसिन सिब्रिखौ बिसोरनो अर्धेक गोहोखौ होनानै आफा बोराइ बाथौआ बे मोर्थ धामावहाय सृष्टिखौ रक्षा खालामनो मानसि फेहेरनो समाज दानो थाखाय थिनहरदोंमोननो बे समावहाय मोनसिन सिब्राया बुंदोंमोननो आफा इसोर बोराइ बाथौ जों मोर्थ धामाव जों माबोरै थांनो नोंखौ नागारनानैलाय जों मनुष्य हारि जाबाय जोंना आफद खैफोद बायदि रोखोम जेंना सोरजिनो हागौ बे समाव नोंखौ जों माबोरै गाबज्रिनानै जों मोननाय होमब्लानो आफा बोराइ बाथौआ बुंदोंमोननो मोनसिन सिब्राय मोनसिन सिब्रिखौ थां नोंसोरनो मुलुगाव जेबो गिनाङा जेबो दासान जेरावनो नोंसोरनो हांख्रायगोन बेयावनो आंखौ मोनगोन आंखौ नुवाथारि महरै लोगो मोनगोन नोंसोर जेरावनो खुलुमगोन बेनो आंखौ मोनगोन हाग्राबारि अरनबारियाव रायजो जाजेननाय बोराइ बाथौ थिनहरनायनि मथे फैबाय रायजो जाफैजेनबाय सानसे समावहाय सानजा सा खनायावहाय न' मोनसे बैसां बायदि लुनानै थानायलाय न'सा बेनि सा सानजा खनायावहाय बाथौ खुन्थिया गंथाम गायनानै खुलुमला बे सिजौआ मोनसिन सिब्रै खुलुमनाय सानजाथिंजायहाय थब्लेट नुजानाय हानिफ्रायहाय सिजौ बिफाङा बिनि थाखायसो बर' हारिया बे सिजौखौ आफा बोराइ बाथौनि नुवाथारि प्रतीक एमब्लेम होननानैहाय बेखौहाय मानिनानै सोलिबोनाय दासिम जोङो सोलिगासिनो दङ आरो सोलिलांगोन आरो पृथिबियाव सर्बश्रेष्ठ धर्म बयजोंबो नाजावजाथाव गनायजाथाव धर्मानो जाबाय बाथौ धर्मा सानसे जागोन मानोना प्रकृति नङाना रावबो थांनांगौ आं दे नोंथांमोनजों खोथा रायलायदों नोंथांमोना दे खोथा रायलायो बे शक्तिया मानिफ्राय फैयो बे मानसिनि जिउनि मोनसे बार बेनि जिउ बेनि सिजौ बेनो बाथौ जिउआनो जाबाय बाथौ देहायाव थायो भक्तेर सहाय भगवान भक्तआ जुदि सबसमाय भगवानखौ अनसायोब्ला आफा बोराइ बाथौखौ नोंसोरखौ मानसिखौ मोजां गाज्रि गासैजोंबो दैदेननो बियो मोजाङै लाखियो न'खर संसारखौहाय गारनो नाङा जोगारनो नाङा मालायनाव थांनो नाङा गावनि आंगो धोरोम बिमा बिफा आबै आबौ होलांनाय धोरोमखौ गारोब्ला बिमा बिफानि उदैयाव गोसोआव गोरबोआव जोनाय जायोनो खोनादोंना नोंथांमोन गावनि आंनि धोरोमखौ सोरबाफोर जुदि गारोब्ला बिमा बिफाखौ जोनाय जायोनो